my god. 2-1-0. Deh, video खालामखादो सानैबो. Boria guys, boria guys. Oh my god. देखो भाई वाटर पूरा चिन. देखो भाई. सिंगाव. Oh, Naidwng guys. सिंगाव थांबाय guys. इतना गुसु. Oh my god, क्या बोलूं बे. वो बस खालामनो बुरिया खानालाय आंबो खालामगोन उनाव. इधर मुझे दिखाओ. मैं सबसे अलग नहाता हूँ. मैं सिंगराबा. Oh my god. लेकिन आता नहीं बोलो भी आता लेकिन सब लैंग्वेज आता है. तो फिर आप बोडो लैंग्वेज से बोलो कि बांसिनानो राभाफ्रा बोरो रायलायदोंलाय. माने बे जों आं माने भिडिअ खालामनो फैदोंमोन एसे. तो हेलो गाइस. आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बिब' बिनानावमोन. तो गाइस दिनैनि भिडिअआ माने ओरैबायदि स्पेसियेल आंनि थाखाय. मानो होनोबा जिबनाव ओरैबायदि गोजान साइकेल सालायफेराखै जे साइकेल सालायनायाव भिडिअखौ बानायबोआसै. लामायाथ' ओरैबायदि गोजान ओरैबायदि गाज्रिखाना. दा लोगोफोरखौ सिगां खोन्थानोसै. ओरै फैदो जोंनिनो आकाश सालदेयाहाय बुंना होदो खेनसे. हाय ओमफ्राय ओरैनो आंनिनो सालदे दं अनसुला सालदे हाय होननानै बुंदो. अनसुला मालै हांसो होनो. आरिनि नामखौ हांसो होनो. माने जोंबो ज' फैदों आरो. ओमफ्राय ओरैबो फैबावदो जोंहा हायेनसा ब्रादार बिथाङाबो फैदों. ओमफ्राय ओरैजाय मिजिं ब्र जोंहा फैदों. ओमफ्राय जोंहा ओरै दंबावो जोंनिनो ब्र निरन्जय ब्र हाय होनना बुंदों खेनसे. जेबो नङा दे जायखुनु जों दा ज' दुगैनोसै गाइसमोन. भिडिअआ बास बारा गोलाव खालामला बा ससेल' खालामसै. ओमफ्राय दुगैनोसै गाइस. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस. एकदमबारे बे जिन्दगियाव जिउआव बिदि एसे गोजान साइकेल सालायफेराखैमोन गाइस. ओमफ्राय दिनै लोगोफोरजों साइकेल सालायनानै फैबाय. साइकेलखौ आंबो सालायबावाखै माने बै मैखोम सालदैजों आंजों फाला सालायदों आरो. होमबाबो मेंदों बेसेबांबा खमसे खम 40 किल'मिटार जागोनदां ना बारासो जागोन. 40 किल'मिटारनि बारासो जागोन गाइस. एकदमबारे जोंनिफ्राय बिसिम. ओमफ्राय ओरैबायदि जायगा ना गाइस. गासिबो राभाफोरनि जायगाजोब राभा सावथालफोरनि जायगाजोब. जोंनि बर'खौनो नुबोआसै न' फैबाबो गाइस. गासिबो ड्रेस गानस्लायजोब्बाय गाइस. गासिबो गानस्लायजोब्बाय. ओमफ्राय आंबो गाइस माने ड्रेसखौ गाननायसै. गलाथ' लाबोआखै. ओमफ्राय गाइस एकदमबारे गला लांसेयानो दुगैगोन आं आर'नाइ लानानै गाइस. नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था. एकदमबारे बैथिंबो माखासे गिदिरफोर आदामोन दुगैफैदों आरो नै मालाय खार लालायलायनानै लागाव हो नुबाय दा जोंना आदैया. दा एगजाम होनानै देखायनो हागोन ना हाया? हायोना? दा आदैया जोंना एगजाम होनानै देखायगोन. नोंथांमोना नायबाय था. थ' गाइस दैयाव हाबबाय नै आं फुरा फार्स्ट टाइम गाइस. बिराद मोजां मोनदों. गोदोनिफ्रायनो बे माखासे मानसिफोर इउटुबारफोरनियाव नुयोमोन. बरियानो गाइस. नोंथांमोना बै आंनि खिथायाव नुहुरदोंना? जों दा दुगैनोसै. नोंथांमोना नायदो आं खुलुमग्रोनोसै. माने दैयाव हाबनायनि सिगां खुलुमग्रोनाया मोजां ना. दहाय आइ मा बुंनो जादों. गाइस हाबबाय. थ' नोंथांमोननो खोन्थानोसै माने दैयाव हाबखाबाय आङो. पुरा बरिया आर'नाइ लानानै दुगैगोन गाइस. आर'नाइ लानानै गाइस माने हौवा बाजै खालामनो बरियाखा नालाय. आंबो खालामगोन उनाव. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. माने बरियाखा आरो नाय. आयौ गाइस माने लामा गोजान फैबाबो पुरा बरिया मोनबोबाय गाइस. दैफ्राबो पुरा गुसुथार. आयौ ओइ जाबाय एसे लासै नङाबा जायाना. सोरबा नारदे दाखाद' दाखामारौ नायदो गाइस माबायदि जागोन. जोरसे लगाना जोरसे kakak लगाना जोरसे. Oh my god. Guys, man bed dulu aja nih jual apa mablaba bujuk kalah aja saja. Ini kurang. Oh my god. Jangan turun coba aja. Aduh, aku nangis lagi. Ayo, coba aku bilang nangis. Oh, waduh. So guys, आं बाहाय फैसा सोहरनो होननानै लाबोदों.
न'निफ्राय थाइबा बियो थाइबा फैसा ओमफ्राय आं दा बेखौ सोहरनि सिङाव नोंथांमोनहा नायदो आं मानि दैखराव मोनफैखाबाय ओमफ्राय बे फैसा थाइबाखौ आङो सिङाव सोहरसै गाइस नोंथांमोनहा सिनायदोंना सिनायाखै गाइस नायदो नै फैसा थाइबा आं दा गाइसमोन बेखौ सोहरसै नोंथांमोनहा नायदो 5 फैसा दहाय आइ मा बुंगारदों आं सोहरसै गाइस सोहरबाय गाइस सोहरबाय ओमफ्राय नायदो दैखरा थ' गाइस माब्लाबा बिदि नुफेरदोंमोन जे दैखर सिंनिफ्राय दै गनाय गाइसमोन नोंसोर जुदि सोरबाफोर नुफेरबायबा नुफेरियाथ' नुफेरै गाइस दिनै आंजों भिडिअ'आव लास्टसिम नायबा नोंथांमोनहा नुसिगोन जे बेबायदि दैखरनिफ्राय दै गनाय गाइस माबायदि मोनदों गाइस कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना आंथ' बिराद मोजां मोनदों बै माखासे सिगां माने आयु नुरियानो आंना दै सोमावबायसो ओमफ्य ओइ वाटार प्रुफखालै दामिखा ओमफ्राय गाइस आंनि खर'खौ आङो सिङाव सोनाय नायनि नोंथांमोना नाय दहाय आइ बिमा गंगा दिनि इतना गुसु oh my god क्या बोलूं मैं ओरैबायदि गुसुखा गाइस ओरैबायदि गुसु गाइस ओमफ्राय लोगोफोर माखासेया ओरैनो दुगैलागासिनो दं आरोना गाइस दुगैलागासिनो दं ओमफ्राय ओइ आदै ओइ दुगैना माबायदि मोजां मोनदोंना ओइ गाइस केमेराया आंना वाटारप्रुफ नङा दै बादाय सेस वाटारप्रुफ नङा ओमफ्राय गाइस नोंथांमोननो खोन्थाबावनि आरो मेरला जिनिस नायथाव दंबावो दैयावथ' बुंनांखाया आं सरलपारानि दैनिफ्रायसो फैदों बायदि मोनदों आं फैनाय लामायाबो सरलपाराजोंनोखा गाइस ओरै मारैबा हरै जिग्लि खाथि खोमा जिग्लिनि दैयानो बेनोखा खोमा ओमफ्राय गाइस ओरैबायदि फैनानै इन्जय लाफैबायना आरो मा बुंबावनो नोंथांमोना नायबाय दा भिडिअ हाजारखि गोलाव जाया मानो जेके ब्लॉग्स गाइस सब्सक्राइब करना सब्सक्राइब गाइस चलो हम लोग अभी मेरा अब कहाँ से आया हो मैं अभी मतलब मैं कुछ गाँव से आया कुछ गाँव oh my god इतना दूर हम भी इतना दूर से आया ना कोई बात नहीं चलो बस एक दोस्त मिल गया हाँ दोस्त मिल गया तो भी तो हैंडशेक लेना बनता है oh my god हैंडशेक लेना बनता है गाइस नाम है सिंह राबा oh my god लेकिन आता हूँ नहीं बोलो भी आता हूँ लेकिन सब लैंग्वेज आता है हाँ तो फिर आप बोडो लैंग्वेज से बोलो कि रोंगौ ना माने गाइस जोंना लोगोआ राभासो ओमफ्राय बर'खौ रायज्लायनो रोङो बांसिनानो राभाफ्रा बर' रायज्लायनो रोंखायो रायज्लायबावलाय माने बे जों आं माने भिडिअ खालामनो फैदोंमोन एसे माने लोगोखौ मोनबाय जोबोद खुसि जाबाय आरो आंबो बिराद खुसि जाबाय गाइस देखो भाई कुछ नहीं होला भाई भाई बर'निया गाइस गुदैखौ आं माब्लाबाबो दैयाव सोमफेराखैमोन ओमफ्राय दिनै सोमबाय आं इन्जयखौनो मा बुंनो आरो बिदिनो गोदान जायगायाव फैबा जे गोदान लोगोफोर मोनोबा ना गोसोखौ गाइस डेन्जार साफा मोनो आरो डेन्जार मोजां मोनो गाइस मा बुंनो दुनिया फाग्ला जायो फाग्ला जायो वाह क्या फ्लिप क्लाइमैक्स है एकदम से वक्त बदलती है जज्बात बदलती है जिंदगी बदलती दैया मासिखौथ' गोदोनासो जाखाबाय गाइस आया वा गुरिया दं वाटार गाजि बिसिना दैया ओ माय गॉड यावनु आया सिङावसो थांबायलै सालदैखौ बैजों लां नुबाय दा सालदैया आंखौ बासायबाय गाइस मबाइला जाबाय सालदै जाबाय फगाया सालदैया नुबायना आंखौ गबनायनिफ्राय बासायबाय तो गाइस गुरिया जागोन ना जाला आं मोनथिला गाइस पुरा दैयाव सोमफबबाय रेस र' आं दासो बुंना मारिनो दे थिगुरलांबाय ओइ अबेजों थांगोन गोजौजों थांगोन ना अबेजों गोजौजों दे होमबालाय फैदो मानि गाइसमोन नोंसोर गोजौजों फैगोन ना दे गासिबो oh my god आगोर गाइस आंनि मबाइला वाटारप्रुफमोन ना ओरैबायदि खेबनानै ना अन्थाइ बाला देखायजोबोमोन आं oh my god गाइस नायदो सानस्रिनाय बायदि सानस्रिनाय मबाइला दै सोजोबबाय नुबाय दा गाइस सुइमिं पुलाव मा दुगैनो बेबायदि दै बोहैनायाव दुगै गाइस गासिबो मोजां आरो बेथ' पुरा गुसुखाबाव बुंनोनो नाङा गाइस एबार आं बासायनोसै नोंथांमोना नायबाय था जै आइ बिमा गंगा दै oh my god
खाथियाव दाब्ला दाब्लि खेब ओरै खेबना एसेबां मा बुंबावनो आरोना गाइस दैया ओरैबायदि गुसुलै आइयै बिमा ayo anak mobil waterproof नङा दै दाबसै इधर मुझे दिखाओ मैं सबसे अलग नहाता हूँ चूतिया है क्या देखो मैं जो पानी में नहाते हैं ना पानी कितना डीप है ओह माय गॉड छोटी बच्ची हो क्या तो गाइस मैं अभी हुक्का करने वाला हूँ तो आप लोग देखो गाइस आप लोग देखो this is the हांसो आदै हांसो गाब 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 this is the hand row inside there हाय बोलो और अभी दिखाऊंगा हाय बोलो एक बार और हाय और अभी हाय बोलना तो पांठा है हाय बोलो एक बार और देखो और एक और भाई है इन भी हाय बोलना तो पांठा है तो मैं और नहाता हूँ मैं ओ माय गॉड ऐसे नहाऊंगा कि जिंदगी में के जैसा नहीं नहाता ओ मा नाम दिनुबा ब्रो ना आदैया माइकेल जैक्सन आरो नोंनालाय ब्रना मा नाम बिदिनो मा नाम होनो सालदे आंना मिथिंगासो सालदे मिथिंगा माने सालदे मिथिंगा जोंना ब्रनि नामा ओमफ्राय ब्र नोंनालाय माथो नाम सोमखोर होनादै मा नाम हाबा आदैनि नामा हाबा जाहैदों हाबा ना गाइस सिङाव थांदों बिथिं आदै खनसे थांफिनबावलाय आदै सिङाव अ नायदो गाइस सिङाव थांबाय गाइस सिङाव केसाया मानसिया बोरै जाखो सिङाव थांबाय अ माय गॉड नायदो गाइस नायदो जों दा दैयाव जिरायदों आंथ' पुरा गुसु मोनलायलायबाय गाइस एकदम ओरैबायदि सरलपारानि दैजों माने सेमखा आरो बिनिफ्रायसो बोहैबोखानाय जानो हागौ गोगोम गुसु गाइस बिनिफ्रायसो सरलपारानिफ्रायसो बोहैबोखानाय जानांगौ गाइस बिनि थाखायनो गोगोम गुसु गाइस नैबे दैखरगुरिनि आरो जायखिनु गामिया मा गामि आं बेफोरखौ जेबो मोनथिया गाइस जायखिनु दैखरगुरि होनबाय आं नोंथांमोना दैखरनिफ्राय दै गयो नालाय दैखरगुरि ओमफ्राय नायदो गाइस बे जादों दालां बे दालाङाव ओमफ्राय आं बेजों थांनोसै एसे थाबायनोसै दालाङा बरिया जों माने बरिया गाइस दालाङा नै दैमानि दै मोनखायो आरोना गाइस गोसो बायदि बरियाखा गाइस मा बुंनो आरो बरिया गाइस दालां बियो ओमफ्राय बैयावबो मोनसे दालां दंबावो आं नोंथांमोननो खोन्थाहैनि ओमफ्राय जोंना ब्रमोना थांसैनो एसे ब्रमोनखौबो खोन्थानोसै नोंथांमोनहा नायदो थांसै ओमफ्राय ब्र जोङो माने थांसै माने न'आव गोजानफ्राव माने साइकेलजोंसो फैदों औ माने बिथांमोनहाबो गाइस कुसुगाव जायो नों कुसुगाव माने ओरै जोंनिजों एखेखा हिसाबाव जोंनासो जानोसै जाबावनो हागौ एकदमबारे फाग्ला बायदि गोजानखा नालाय ओमफ्राय दे होमबा ब्रमोन थांदो हो औ दे ओमफ्राय थांदो ओमफ्राय मबाइल नाम्बारा थांदो मबाइल नाम्बाराथ' दे लालांदो थांदो ब्र मिथिबाय हो देनां कुसुगाव थांबा सिनाय मिथिबाय दे थांदो दे ब्र गाइस जोंना नै हाइन्सा ब्रना मबाइला वाटारप्रुफनो दे नोंथांमोन जोंना सालदेयानो मबाइल सोमनो नागिरदों दे सोमनो सालदे 3 2 1 0 थ' गाइस नायदो नाहरदो मा दैखौ रिकर्ड खालामखादोंना सालदे रिकर्ड खालामनो बेलाय होनांगोनलै सालदे बरिया गाइस बरिया नायदो वाटरप्रूफ गाइस एक्स3 प्रो ओ माय गॉड गाइस क्या बोलूं मैं माने गाइस मबाइला वाटरप्रूफ नालाय सोमदों दे एबार सानैजों जनो 3 2 1 0 दे भिडिअ खालामखादो सानैबो बरिया गाइस बरिया गाइस बरिया ओ माय गॉड डेन्जार नुदोंलै सानै नामा नै बोजाबावला ओमफ्राय बुजास नाङा नङा दे थार बरिया गाइस बरिया ओ माय गॉड नुदोंलै सानै नामा बोजाबावला ओमफ्राय गाइस नोंथांमोना नुदों जानो हागौ दैयाव फाव गगासिनो दं आंनि बिखुंनिफ्राय ओमफ्राय दा गाइस दैया एसे खम जाबाय दा मेसें जानोसै ना गाइस मेसें जानोसैखाय दैया एसे खम जाबाय गाइस नङाबाथ' बिराद दै गयो गाइस नायदो दा दैया एसे खम जाबाय गाइस नै दैया एसे खम जाबाय ओमफ्राय गाइस जों दा थांनोसै थ' गाइस बेनो जादों दैखरगुरि नोंथांमोना
नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बरिया गाइस ओमफ्राय जों दा थांसिगोन बेनिफ्राय नोंथांमोना जायगाखौ नुखाबाय एरियाखौ नुखाबाय दैखरनि दै गनायखौ नुखाबाय जेबो खोन्थानांगौ गैला गाइस ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय माने थांनोनो ओंखारखाबाय ओमफ्राय दुगैनानै थांनोसै गाइस एसे मानि एसे आङो बैयाव दुगैबावनोसै ओमफ्राय थांनोसै लोगोफ्रा ड्रेस गानजोबखाबाय आंल'सो ड्रेस गाननांगौआ थ' थांनोसै आइ बिमा गाइस आं थांसै जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों